हेलो लोगोफोर गुड मर्निं टू एवरीवन नै आं मोनसे जायगायाव फैलायबाय ना बे जाहैबाय धर्मपुर बियो दायो माने जागासिनो आरो थांनाय मोनानिफ्राय जागायजेननानै सानथामनि हाबाफारि होनदों नामाथाय आंबो मोजां मिथिया आङो जास्ट माने दासो मोनफैदों आङो दायो नोंथांमोननो खोन्थालांबाय थानोसै आङो नोंथांमोना बिदिबा आरोबाव आंजों थांफादोलाय नायलांबाय थादोलाय थौदोलाय बिदिबा जास्ट माने हाबफैबाय आङो खोन्थालांसै एसे मा मा नुगोनथाय थांबासो मिथिगोन आं एसे गेटखौ खोन्थानोसै बे जाहैबाय बड'लनि आन्चलिक ब्रह्म धर्म दायो गेटआव मोनफैबाय आं नै गेटखौ एसे मोजां खोन्थानो र' बेखौसो खोन्थानोसै आङो आदसा 50 इयार्स ना 50 इयार्स गोल्डेन जुबली सेलिब्रेसन 2023 मिथियामोन दासो फैना मिथिबाय आं नै आं जास्ट माने दायो गेटआव मोनफैबाय आरो एसे खोन्थालांसै हाबाफारिखौथ' आं मोननाय जायाखै नालाय थेवब्लाबो एसे खोन्थालांनो नाजानोसै आङो माबायदि खालामनाय जादोंहाय एसे पेन्डेलखौ खोन्थानोसै आङो दायो सिङाव हाबफैबाय गेजेराव नै जास्ट माने सिङाव हाबफैबाय आरो ओमफ्राय हाबनानै आङो एसे जयग' सालि होनायखौबो खोन्थानोसै आङो आंथ' बारा मोजां मिथियाथ' एसे खोन्थालांग्रोनोसै दायो ओरैजाय हाबफैबाय बे जाहैबाय मानिथाय टेबोलाथ' मिथिला थ' खोन्थालांसै आङो ओरैजाय बेबा मा टेबोल बेखौथ' मिथिला आङो जाय खोन्थालांबाय ओमफ्राय ओरैजाय जयग' होनाय फालिखौ खोन्थानोसै ओरैजाय गल्डेन जुबली 50 बोसोरसालि ना बोसोरनै जयग' होनायखौ एसे खोन्थानोसै आङो आदसा इयाव जयग' मा जयग' खांबाय नामा होखांबाय ना मा फुंनिफ्रायनो होथारदों नामा फुंनिफ्रायनो होयो ना सानसे होगोन नामा ना सानसे जाहैबाय अखन्द जयग जाहैबाय अखन्द जयग ना आदसा बिदि आरो ना ओमफ्राय गाबोनसिमहालागै होबाय थागोन जयग आदसा गाबोन जालायगोन ना आदसा जयग'ना बेस्ट नै ओमफ्राय ओरैजाय बुध प्रसाद हानायखौ एसे खोन्थायनो र' आङो सिङाव हाबनानै हाबनो मोनाब्रा हाबनो मोनाबाबो हाबफैबायलां ओरैजाय जयग'नि लाहार फाहार खालामदों बिथांमोना बाबामोन ना आइमोन होनांगौ ना आइमोन मिथियामोन ना आङो आयै हाबाब मा गासिबो लगायजोबगोन नामा प्रसादाव गासिबो ना ओमफ्राय दिनै सानसे होगोन ना गाबोनबो होबाय थागोन दिनै खन्द' खोन्दो गैयै जयग' आदसा सानसे र' आङो जयग'नि औ नांगौ हारसानि औ आदसा नंगौ सिमा गैया सानसे सोर खोन्थानोसै आङो बारा मोजां मिथिया अब्ला एसे खोन्थाबाय ओमफ्राय ओरैजाय पेन्डेलखौ एसे खोन्थानोसैलाय मास्टारा नै लाइनाव दङ बिसोरबो खोन्थाबाय आङो फिरफिला बिरहोबाय नामाथाय ओमफ्राय बेखौ एसे खोन्थाग्रोनोसै बेयो बे मा थाग्रा नामालै बेयो थाग्रा ना भलन्टियार थाग्रा ना आदसा बेखौबो एसे खोन्थाबाय बे जाबाय भलन्टियार थाग्रानो ओमफ्राय ओरैजाय पेन्डेलखौ एसे खोन्थानोसै मानसिफोरखौबो एसेबो खोन्थानोसै आङो सिङाव थांनानै अरनि गोहो जोंनि देहा सोर खोन्थाबाय मानसिफोरखौबो स्टार्टिं जादों दायो थानानै दसराग्नि नमुथ' बेयाव थानानै जोंखौ गुदुं आखानाव जोङो लाखिगासिनो जोंनि देहायाव थानानै आरो गोबांथार खामानि मावदों मा खामानि मावखो दा जों जेसेबां हारा मुरा बेदर जागासिनो दं ओंखाम ओंख्रि सोगासिनो दं जोंनि खुगाजों देहाजों हाबलांदों नाथाय बे अरा नाभि मण्डलाव थानानै फारसेनिफ्राय दोगोन थांगासिनो दं हजम खालामगासिनो दं अरा नाय आं दा बुंबाय दं खुगाजों अरनि गोहोजों आं बुंदों अरनि गोहोजों आं बुंदों आंथ' खामानि मावबा मेङो अरनि थाखाय मेङो सानबैसे जागोन नोंसिना जोंखौ फोथांना लाखिगासिनो दं मैयानिफ्राय आरो बारानो जयग' होखांबाय मोनबा रोखोमनि माथो सानसे होथारगोन जों जयग'खौबो गाबोनबो होगोन आदारखौ बसनग्रा आदारखौ नारन हरग्रा जोंबो होनो मोनगोन होनबा मोनो दा आंना दा ड्रेसा गैयाना नै ड्रेस नांलाया भगबानसो नालाय ना ड्रेस नांलाया आदसा माने औ
ओरैजाय फैलायबाय आङो एसे ओरैजाय खोन्थानोसैलाय र' ओरैजाय मा माथाय बियो मा बुस्थु रुमथाय बेखौ मिथिला बे मा रुम सार VIP रुम ना आदसा VIP रुम एसे खोन्थानोसै आं नै बे जाबाय माने VIP रुमनो बर्थमानसिम गैथ'वा ओमफ्राय सिङाव मा दंथाय VIP रुमनि सिङावहाय मा खालामो खोन्थानोसै र' आं दाना मा खालामदों बेयावलाय साहा ओमफ्राय आपेल आलासिफोरनो नोंसिना बे मालानिफ्राय जादों होनदोंमोनलाय मिटिङा मैयानिफ्राय 23 मा मिटिं होनदोंमोनलाय सनाथि आदसा ओमफ्राय 50 बोसोरनि सानबेसे जागोन सानथाम मालानिफ्राय स्टार्ट जाखो मैयानिफ्राय जाबायना ओमफ्राय जेनेबा समफोर जोबगोन ना गाबोन जोबगोन आरो ना औ गाबोन जोबसिगोन आरो गाबोन ओमफ्राय बैयाव जे जयग' होबाय थायो माने दै लोंबाय थागोन नामा कन्टिनिउ अखन्द जयग' माने थाद'नाय गैयै आदसा खोन्दो गैयै आदसा नै मालाय मोजां जायो आंबो मोनसे जानायगोन र' दा खोन्थाग्रोबाय आं नै मा होनोमोनलाय आइमोन ना बाबा मोनसो होनो ना ओमफ्राय दा आंखौ मा होनगौमोन जायाखै सोमोन्दो जायाखै आफा नै आंखौ बुंबाय जिरायदो आफा ओमफ्राय आंबो नै सियार होबाय नालाय बेयाव जिरायनोसै आरो जिरायबाय आयै नै गोलोमलायबाय हाबाब आंनो मा होदों दायो र' एसे खोन्थाग्रोनोसै आङो कमला आरो बादाम आपेल काजु बादाम नैखौसो जाग्रोनोसै आं र' आं जेबो जाला आं नैखौसो जानोसै नै आं नांथ'ला एसे जानोसै आं ओमफ्राय दायो ओरै फैनानै एसे डाइनिं हलखौ एसे खोन्थानोसै आङो डाइनिं हलाव माबोरै बानायदों जानाय लोंनाय आइटेमफ्रा मा एसे खोन्थानोसैलाय फैलायबाय फैयै र' आयौ बिराद गरमथार माथो नै मा रेडि जाबाय नामा जानायफ्रा जां जादों बिनि मेनेजारा सोर मेन मेनेजारा गासिबो बे पनिर मिरामिस नामा मिरामिस ना ओमफ्राय खोन्थाबाय आङो माने गरमाबो ओरैबायदि गरम ना अरजों संदों बिसोरसो मिथिगौ आरो बोरै संदोंथाय उफाय गैया बेसोरा बिथांमोना दायथ' मोनबाय जेला गरमबाबोथ' पालन खालामखाथारनांसिगोन नङा होमबा सोब गासै मिरामिस गोजा ना मिरामिस बे जाहैबाय फुलकबि आलु जोगोनार ओमफ्राय मा बायदिसिना ना फ्रेसमेन्ट होजोबनाय लगायनाय गरम मोनाखै बुहुद गरम ना उफाय गैया मा खालामदा ना दायथ' मोनबाय जेब्ला मावखानांसिगोन नङा होमबा सान्दुंना जि दुंख्लाबथारदों ना बेखौ एसे खोन्थाबाय ओमफ्राय दायो खोन्थानांगौथ' जेबो गैला बायदि मोनबाय आङो ओमफ्राय जाग्राखौ एसे खोन्थानोसै नै खाथियाव थांनाया ओरैबायदि गरम खाबाला बाबा बिसोरसो मिथिगौलै बोरै संदों जायगाफोरखौहाय दाथ' जाथ'वाखै नालाय अब्लाबो खालिखौ खोन्थानोसै आङो नै जाग्राफ्राखौ माने फैबायानो माथो साहा लोंनो जिरायदों बिसोरो साहा लोंनो फैलायबायनो साहा लोंनो जिरायलायबाय ना एसे खोन्थाबाय आङो बोरो मा जानो नागिरदों नोंसोरलाय दालाय साहा लोंनो नागिरदों साहा मोनथ'वाखै आयै हाबाब बेसेरा दाबो मोनाखै होनबा साहायानो मा बुंबाय बियो खन्थाइ आवरायनाय ओमफ्राय सावगारि एरनाय ओमफ्राय नैबे गोजौ थाखोनि थाखाय खन्थाइ सुजुनाय खन्थाइ लिरनाय बेनि जों माबादों आरो जेनेबा नाम एन्ट्रि खालामग्रा आरो एडमिसन टेबोल आदसा ओमफ्राय एक्सुवेलि बे मेथाइया सानबेसेनि जेनेबा दिनै जों साननै थांबाय आरो गाबोन सानसे दङ गाबोन गेवलां मेल जागोन ओमफ्राय गेवलां मेल आरो नाइट प्रग्रामफोर दं नामा नाइट प्रग्रामाव ओरैनो सोरबा फैगोन ना जायगानि ओरैनो सानै जायगानि माखासे गथ'फोर मोसानो थाखाबाय ओमफ्राय ओरैनो बारा एसे गोजान नङा सानै जों आर्टिस्ट लेंहरदों आरो आदसा बिसोरबो माने हेन्स गैया ओरैनो डाइरेक्ट माने ट्रेकजोंसो खनगोन आदसा बिदि आरो ना आरोखि मा फा लिजिलै नोंसोरलाय फिसा थुनानै गोबाव जादों मा ओमफ्राय जयग' होआ नोंसोर नामा फैगोन जुथायानो दैयाव सिदों फै बेयाव हटेल मोनसे मोनबाय आङो हटेलाव मा मोनजायो मा मोनो बेखौ सोंनोसै र' आङो मा मोनो नोंसोरनावलाय दखानियालाय बेलाय मा बुस्थु चावमिन आदसा ओमफ्राय मा मोनबावो अबाव नोंसोरना दखाना खोदोमगुरि आदसा बेसेसो गोबाव जाखोलै दखान होनायफ्रालाय
अनुमान गुबुननि होनायाथ' बारा गोबाव जायाखै गुबुन दखान होनाया बोसोरनैसो मेन मालिकआलाय सोरथो मेन मालिकआ नों नामा नोंलाय माथो मालिक आं थाफाग्रा होमबा मालिकआनो गैबावा मालिक दङ मालिकआ माल लायनो थांदाखौ आदसा ओमफ्राय सेलिं पार्टि बोरै जादों खमहाय खम ना मोजां जानो जायाखै बानायनाया गोथाव जानो जायाखै गोथाव जानो जासोगारदों रानि गोथाव जादों ना बुरजा जाबाय ओंखाम ओंख्रिसो गारदोंमोन ओंखाम ओंख्रिसो गारदोंमोन ना उखैयाखैमोन ना जानो लुगैनासो जादों नामाब्रा मोसाखांबाय नोङो दा हरावसो मोसागोन आयै हाबाब अबाव ना नङा कमाथि सापुरि माजों फैनाय औ गोजानथार जायोना बिनिफ्राय आं मिथिनायाथ' माथो बिराद गोजान एसेल' नङा हरावलाय बबाव थाखो ना थाग्रा दंखायो थाग्रा दंखायो आदसा मोजां मोसा दै दे बेस्ट अफ लाक एडभान्स हरखाबाय आङो दै ओमफ्राय जानाय गोथाव जादों ना ओमफ्राय सोरलाय आब'मोनहालाय एखे गामिनि गोथाव जादों जायाखै गोथाव जादों देलाय जानायलाय संख्रि बानलु माबायदि जादों गोथाव जादों ना थिगानो